आरो सेकेन्ड मेट्स खेला दंबावो नैबे जाबाय कालाइगाव आनसलिक एबसु बेनिफ्राय ग्राबारि आनसलिक एबसुनि बे मोननैनि गेजेराव दा सेकेन्ड मेट्सआ जागोन नायरा दोङोमोनलै देग्लाय प्लेयारफोरा सम सम डिफेन्सआ मोजां सिनायो थखायसा माला गथिया
hari ini yang kurang ini strong dua sih sabar itu jambak Ada. ya begitu lah apa ini ada hek kamu gue tuh harus kamu মাত্ৰ নাম্বাৰ ভালকে খেলে বা কত আৰু ই আছে দুটা তিনি 9 নম্বৰ 5 দুনিয়া দে ए